Tuh, coba geli. Tuh, bang मानसि खामानि मावनानै दङ। ओमफ्राय नै बेखौ समाव बयनोबो गोजोननायखौ जासिहरबाय लोगोफोर आरो बेजों लोगोसे आं दिनै देखायलांनो सानबाय नोंथांमोननो माने बैग्रि बागान आं बैग्रि लांनो फैदों आरोखि दा नोंथांमोननोबो देखायलांगोन आङो फिथाइया माबायदि थायदों नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरो माखासे आं देखायलांबावगोन बावनो पल्ट्रि फार्मबो दङ ओमफ्राय ड्रागन बागानबो दङ आरोखि आं दा देखायलांगासिनो दङ नोंथांमोना नायनो इन्टारेस्ट दंबा नायलांफाबानो जाबाय बैग्रिया माबायदि थायदों हनै नायलांनि बैग्रि बागानाव दंफैयो आङो दा नायलांबानो जाबाय आरोखि जेखि जाया नायलांनानै नोंथांमोना जुदि बैग्रिखौ बायनो गोसो दंबा बायफैनो हागोन लांफैनो हागोन दा बैग्रि फिथाइया माबायदि थायदों नायलांनि बे जाहैबाय बैग्रि बिफां आरोखि दै ओमफ्राय गामाखालि बोसोरावहाय बिराद फिथाइ थायदोंमोन ओमफ्राय दा नै रानज्रब आरोखि बुस्थुआ मुलि होनाय जायाखैदां मुलिखौनो होदोंना होआखैथाय मिथिला फिथाइया गैया नै आरोखि बेवहाय दा हरै नायलांनि बिराद गुवारखा आरोखि नैबेजों दंजोबो ओमफ्राय ओरै जिं जिं थांगोन आरोखि बोरै थांखो ए लामायाबा बोरै जाखो नैबेजों थांदिनि हाब बेजोंसो हाबनांगौ आंबो मानसिखौनो लोगो मोना नै रावखौबो औब्रा नै गेटआ बेजों हाबनोसै आरोखि जों लामाया बिराद दिगदार हाबबाय आइया थारखाथा हाबबा गैलालै आंबो जानायनि थाइनैसो फै थुस बिफाङानो रानजोब्बायलै बावनाया बेजों रानबाय गैला बेजों जाला आरोखि थांनाय बोसोराव बिराद जादोंमोनथ' बहायबो हासार होआखैदां हासार मानि देग्लाय अखानि थाखायबो जाबायदां ए औ बबाव एब्रे लांखो भागि जारलालै आइया नै ए बावहाय एसे गोथां नुयो ना बिथिं एसे गोमोनसिन औ नै बेबायदि थायदों आरोखि ना बैग्रिया सोरबा बायोबा आरोखि लांफैनो हागोन नै खिन्थु मोजाङै खायैसो लांनांगोन आरोखि माखासे नै बेबायदि दे जानायदो आयु बिदिसो एब्रेनांगौ आरोखि लागाव नै गाहायाव आरोखि दै बैग्रिया नै हा मिस्टिखा गोदैथार ने आंबो जानायनि नै बेखौ होद मेंगुलायबायलै गङाव फैनाया मा गोदैथ' लाय गोदैथारलै नै हाब बिदि एब्रे ने दे हाब खाग्राफ्रा खमसे खस्थ' जायो नालाय बे जाखानांगौआ बा नै बेजों बैग्रि बागान जोब दै ओमफ्राय थांनाय बोसोरावहाय बेबायदि नङामोन बिनिफ्राय बिराद बहरामोन आरोखि फिथाइया ओमफ्राय देग्लायहाय खम आरोखि नै फिथाइया खम देग्लाय सोरबा बायोबा लांफैनो हागोन आरोखि बायफै 40 थाखा केजि दे रायजोफोर 40 थाखा केजि आंबो 40 थाखा होनानै लांदों थिबुक सोमलायनायखौ जानोसै आं जादो सिनथारनाय गोदैखा लाजाया बिराद गोदै ना गोदैब्रा जाखादोलै उदै बुंजासे ओरैबो दङ नै फिथाइया एसे खम बिराद गुवार दै बैग्रि बागाना खाबायना बोथोरा जाबाय बिराद सेंबाय माखासे खाबाय आरोखि ओंखायनो फिथाइया सेंजोब्बाय नैबाव एसे बेबायदिल'सै सोरबा जानोबा बायना लांफैनो हागोन आरोखि खिन्थु बुरजा जानाय नङा ना जागोनबो खोमा फिथाइया एसे दं आरोखि नै खनसायबा मोनो दङथ' बैग्रियानो नै बेबायदियाव थायो आरोखि ना हासार होनो मोनाखैगोनलै देग्लाय बारा ए ओंखायनोथ' थांनाय बोसोरावथ' आइयो गिलु फालु जादोंमोन आरोखि दालायानो गाजोबलायखादोलै थांनाय बोसोराव ए नै बेवहाय बेबायदि नै जोंना खागासिनो दं आरोखि आं लांफैदों नालाय सेरसेल' लांगोन लोगोफोर नोंथांमोनहा जुदि बुरजा नांगौबा आंनाव कमेन्ट खालामना सोंहरबानो जाबाय कन्टेक्ट नाम्बारखौ आं होथ'नाय जानाय नङा
नोंथांमोना जुदि लांनो फैयोबा कमेन्टजों फोरमायहरबानो जाबाय कन्टेक्ट नाम्बारखौ आं हरगोन आरोखि गोदैथारबोलै औ नै बहाय नै बैग्रिया बहाय बिराद भरा आरोखि बेना गोलाव गोलाव जादलै बे गोलाव गोलाव जारा गोदैसिन नामा सिनि बायदि नै गोमोनथारा बबे एकदम ए सिनि बायदि गोदैथार दे बिराद गोदै दस्रानि बायदि नङालै बिनि बैग्रिया बिराद गोदै दस्राना दै सुसुना गोदै गैया बिनि बैग्रिया बिराद गोदै आरोखि नोंथांमोना फैनानै लांफैबा मिन्थिगोन बैग्रिनि गोदैखौहाय दस्रा हाथायाव फानलाबायग्राया दस्रा बेयो दस्रा आरोखि बिराद गोदै बैग्रिया नै फिथाइया बिराद दङ बेवहाय नैबे दालायाव नै नायबानो जाबाय बिराद बरिया बैग्रिया बैग्रिया नो जाबाय गोदैखा बिराद थाइदों बिदि गोथाङाबो गोदै दै गोथाङाबो गोदै नै नुखाबाय दा नै जाजायो देग्लाय खम बैग्रि फिथाइयानो नैबेलाय बैग्रि फिथाइ जोबदै बियो गोथांबाबो गोदै हारसाफ्रा बारा माबायोलै खिन्थु बे गोदै जोब नायनायावसो गोथां नुदों दै खिन्थु जानायाव बिराद टेस्टि दं नै बेलाय फिथाइ नुबायना फिथाइ जोब आरोखि बेयो गोदै ना बाहागि बैग्रिया नै बेखौ आं लांसिगोन आरोखि बे खागासिनो दं आंनो हरनोनो खादों बैग्रि बागानाव दंफैयो आरोखि नै जोंनाव खागासिनो दं आरोखि एसेल' बारा बुरजा लाङा सेरसेल' लांगोन दा नोंथांमोना नांगौबा माबाबानो जाबाय आरोखि आंनाव कमेन्ट खालामबानो जाबाय आं देखायहरगोन कन्टेक्ट नाम्बारखौ हरगोन बिराद बैग्रिया जानो बिराद गोदै जाबाय गोलै दे ओंखारलांफिनसैलै जाथ'बाय आयै दै ओंखारलांफिनसैलै खाखांबाय जाबाय बिदिनो रानजोब्बाय गैला दै होआखिसैना मोनफैबायना थोद आथिं रुबैलायबायलै कि माथो कैसे मीठा से मीठा से नोंथां नै बिखिनि लाबाय जामोनलै दे कि दे खाखांबाय लोगोफोर बैग्रिखौ बिराद मेंलायबोथारबाय गङै खानांगौ जायोना बिराद खस्थ' सिङाव हाबनो दा आङो मोनसे बुस्थु देखायलांबावगोन नोंथांमोननो माने ड्रागन बागानबो दङ ड्रागन बागानखौ आं देखायलांनि नैबेलाय लाना फैबाय जोङो बे गय बागान बै न'आलाय माथो दाना दोनग्रा नामा माइ जोबनायाव ए माइ जोबनाया ए बेलाय नै ड्रागनखौ मोनबाय आरोखि ड्रागन बागान बिराद फिथाइ थायो बियो बोथोराव बेलाय नै ड्रागन बागान बियो बिराद मोजांबो नुयो ओमफ्राय फिथाइ थाइबा 200 थाखा केजियाव हरोनो आरोखि 200 थाखा केजियाव हरगोन जाहैदों आंबो बोसोर माबायाव लांफैखाबाय थांनाय बोसोरावहाय दा बेसेबां लायामोनथाय आं गोसोआव गैला ओंखायनो आं बुंनो रोंनाय नंला आरोखि नैबाव बयलारनि दाना सौवो ओमफ्राय हनै बैयो बिल्डिं आरोखि मेनेजारफोर जिरायग्रा डाक्टार दाउनि डाक्टार जिरायग्रा ओमफ्राय बैथिंनि दंबायो नुहुरखाबाय लोगोफोर नोंथांमोनहा माने दा बेवहाय फेक्ट्रि मोनसे लुबावगोन आरोखि दा दाउनि न' दा थिं लाबोगासिनो दं हनै गारि आनलड खालामगासिनो दं आरोखि ओमफ्राय बै लुखानाय नुहुरदोंना बे लुखानाय नुहुरनायाव दाउ दङ दाउ दोनबाय आरोखि दा नोंथांमोना नायोबा नायफैनो हागोन बेरायफैनो हागोन जायगायाबो बिराद मोजां बेरायथावथावखा आरोखि बै न' नुहुरनाय गोथाङा जाहैबाय बेवहाय माबा सौवो आरोखि माइरं सौवो ओमफ्राय बिनिफ्राय साप्लाय हरो आरोखि साप्लाय हरो नोंथांमोना नायलां आरो आं ससे देखायबावनि नैबे एरियानो पल्ट्रि फार्म नुखाबाय नैबे पल्ट्रि फार्म आरोखि बैजोंनो बहाय जानला मोनला हाबला होआ दे माबा स्प्रे फुननानैसो हाबहैयो आरोखि बहाय माने दाउआ बायदिसिना मोनामबा थैयोनो आरोखि ओंखायनो हाबहोआ जानला मोनला बैलाय हनै आनलड खालामगासिनो थिं गोदान लाबोदों नै बहाय जाहैबाय माने बयलारनि दाना सौवो आरोखि
दाना ओमफ्राय नैबेजों नायलांबावनि नैबे बिसिपियाथ' खामाय गैला ओरैनो दोनबाय थायो ना मोजां ना गाज्रि जाखो फैगाफ्रामबो बिदिनो नुफैयो आरोखि आं नैबे डिजि कारेन्ट गैयाबा बेजों सालायो आरोखि कारेन्टखौ दा बैयाव नायनि एसे माइ सौग्रा जायगायाव दै बेलाय बे जाहैबाय माइ सौग्रा आरोखि माइ सौनानै बिनिफ्राय हरो आरोखि दस्रायाव लाङो बेलाय नै सिंजों आं देखायनो दै नायलांबानो जाबाय नुजोबगोन गासिबो नै नैबेहाय आरोखि नै बैग्रिया बेसेबां जाखो ए नै बेबायदि जाबाय आरोखि नैबावहाय माबा माइरंफोरखौहाय माबा दोनजोबो मा होनो बेखौ गुदाम माइरं ना माइ बिलाइ माइसो जागोन ए बै बस्थाना माइ दा औ बै बस्थाना माइ आरोखि ओमफ्राय नै कम्पानिया बेनो माइरं सौनानै साप्लाय हरो आरोखि नै फुगारगासिनो दं गोबां मानसि खामानि मावनानै दङ ओमफ्राय नै नैखौ लड होगासिनो दं आरोखि